हास्टिओ एडिसि चंबारिनो कितिंगै ककपिर मुं पान्डा सालब्रुमब्रुमनो पिलाइ तंलायमाय नुकजाखा गोबांमा थुंग्रुं बदलनि आदं रकनो आबाहाय ख्लायनो ते सालचिसे याफो जरा तंमाबाय खानांगै 12 रामचंद्र घाटनि चंपारि बातायनाय सुहेल देबरमाबो 12 रामचंद्र घाटनि गोबांमा थायो सालब्रुमनो तिप्रामथानि ककपिर मुं पान्डा ख्लाय तंमानि नुकजाखा Nuhai tongo जों गोबां मालिदार न सामं खालायमानि ताई बरबो जे चुक्ति जे मानते पर खलाय तंगो पियाबा जों कायसाते कायजन सेजलाय ओइ कायसाते खरकसानो हामजालाय मान बिसिक्रिबो जों सालचा हानजङै गोपलायनाय ताई अबनो जों मोयतो खलाय नांनाय चिरि लीडर बिसिंगो जो तो लीडर्स चिरि रीजनल पार्टी लीडर्स आगे जोंना जे क्लाङै थांमानि जे खलाय थांमानि जों बरनबा मोयतो खलाय बरन मिथाय दङ ताङै हेंकै जतनो चिनि तिप्रासा CPM ni tiparasa bangtung, Kongres ni tiparasa bangtung, BJP ni tiparasa bangtung, IPF ni tiparasa nungtung, jo to leaders no, sing boram diwi hamzana nangnai. Tanga hamzana nengkai, bubagara samani tongo. Parti kodriya jati se kotor. Puila pro jepro jati hanang pinang ngka ngangkai, sing puila pro parti no pogai jati ni kok mas hagranai, jati ni bagai khorang mati sagranai. Abono bubagara samani, sing parti khalayo dofani bagai, sing parti khalayo jati ni kok sanan bagai, sing parti khalayo o hani besarna sing mukti ren bagai. Ngai, sing obono sananayo, sing आसुसे साल कलंमा जों बै थंजाय फेका थगायजाय फेका आमा कायसेन कारण दङ जे कारण निबागै जों तिनि अरय परेंलाय जाय ओ थानसा करि हिमान बिसितै जों तिनि अजर उमदायके हानां पिनांखाय बुइबाय थंजागै दङ बेबा बुबागरा सावमनो नों जे सापादेबान खलाय दंदे जे सा धर्मफान खलाय दंदे नों ओ हान मुक्तिरन बगै ओ दफानि बरन बगै ओ आमचेन डेभलप खालायन बगै जों थानसा नांगौ जेफ्रो जों थानसा क बाक्सा खा बाक्सा या प्रिबा संनाय आफोरनो निनि मानमानि नि नाहारमानि नों मानैनाय बगरामन साव नों तिपारसा बीजेपी खाने बानि ताखुनो नों तिपारसा कांग्रेस खाने बानि ताखुनो नों CPM खाने तिपारसा बानि ताखुनो गय ताखुबाय ताखु जोंगाय जों तां बुलायनेबा खरजते खरजन खिबि चुकुनि जयनि माया खरजते खरजन सेजाबि चुकुनि थानजङ माया आबन बगै बगाग्रा हा ज्ञान गोनां बुद्धि गोनां गोरों ओमा हाई लीडर जों बस गमानि दङ जे लीडर जों कोन दिन बुनान बगै हुस्कानि रिया जे लीडर कोन दिन जों बुनान बगै फोरिया जे लीडर कोन दिन जों नासना बगै फोरिया बबागर तामसा आनि तकु आनि बुगुनि जों जतर बगै मानानाय हाकि जों हामजामन बिसिंतै जों थानचांनाय